romantic. So guys, nontonमोना background नुगासिनो taman दै. मोनानि volunteer मोना माने फट' शुट खालामदों आरोना इयाव दा बर्तमान ओइनै हायिनबायनि नखौहाय माने गासिबो फट' थिखाना होदो आरोना जोङो केमेरादो मोजांके ओमफ्राय जों इथिं ब्र मोना माने गोबां नायनो फैदो आरोना जोंखो द बिलिफां नायनो फैदों माने मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो हेलो गाइस हेलो आंनि भिडिअ नायना मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो आंनि नुकुल ब्लग चेनेलाव बरनाय जाबाय गाइस थ' फाइनालि आङो नोंथांमोननि सेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आङो न'निफ्राय भिडिअ खालामबोखायाखैमोन दे गाइस ओमफ्राय दा आङो कुमरिकाटायावसो भिडिअ खालामफैबाय ओमफ्राय दा आंजों जोङो लोगो सासे जों सानदों थारमाने मोनसे जायगायाव थांनायदो नागापुर होननाय जायगा आरोना जायगानि नामा नागापुर मानो होनबा इयाव दिनैसो फार्स्ट माने पिकनिक स्पट अपेन खालामोन आरोना दिनै 25 डिसेम्बराव ओमफ्राय ओजानि लोगोआ जोंखौ खोन्थाहरदो रावबो इउटुबारा थाङाखैनो ओमफ्राय जोंखौ खोन्थाहरदो आरो नोंसोरो भिडिअ खालामनोबा खालामफायो होननानै माने रावनियावबो नोंथांमोना नुनाय नङा इ जायगाखौ जोंनि भिडिअनो फार्स्ट नुगोन दे इ जायगाखौ स' नोंथांमोना माबायदि जायगाया नायलांनो थाखाय इन्टारेस्टिं बा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था गाइस ओमफ्राय आरो दोङो लोगो सासे नोंथांमोना देखायगासिनो दोङो आङो नोंथांमोना नायनो हागोन नै Hi guys. स' जोंनानो भाइयाबो मोनसे इउटुब चेनेल दोङो गासैबो फोरमायजोबदो Guys, आंनियाबो मोनसे चेनेल दोङो BN ब्लग चेनेल नोंथांमोना सार्च खालामबा दा फैसाबो जानो हानाय आंनि चेनेला माने एसे फिसा नालाय दासो गोदान बेखायनो माने सार्च खालामबाबो सोरनियाबा थानायफोरा माने फैग्रोयो बेखायनो माने सिङाव लागै एसे बोथोर नायोब्ला नोंथांमोना आंखौ नायनो हागोन नोंथांमोननि सेराव आङो BN ब्लग स्क्रिनाव होनो हागोन ओमफ्राय चेनेलनि लिंकखौबो डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना थांनानै बड़ा सापर्ट होबानो जाबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोङो जमानो राइड लाबोबाय थासिगोन आरो ना इभेन्ट फाइन तेजपुराव आंनिया 25 डिसेम्बराव थांनो गोनांमोन ओमफ्राय आंनिया थांनो हादियासै मानो होनबा लकडाउन जागोन होननाय खोनादों ओंखायनो दा थांनो हादियासै एबा जुदि लकडाउना जाया होननाय खोनाफिनोबा जों खान्दोनो होलांगोन एबार ना मा बुङो थांखागोन द' थांगोन दे थ' होमबा दिनै भिडिअखौ थांगोन होनबा थांखायो न' थ' गाइस होमबा नोंथांमोना नायलांबाय था दिनै भिडिअआ माबायदि जायो थ' लेट्स गो गाइस जोङो नै भाइदांदो जोङो नै कुमरिकाटानिफ्राय ओंखारलांनोसै स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलायबानो जाबाय आरो ना गाइस स' जायगाया बहुत मोजां जागोन आरो ना ग्रीन हिमालय होननानै बुङो बेयावनो मिथिया जायगाया मोजां जागोन होननानै हाजो सायाव थ' गाइस माने नायलांबाय था थौदो थ' गाइस दा बर्तमान जोङो मोनफैबाय आरो ना कुमरिकाटा बारनानै ओमफ्राय जोङो बगाजुलिथिं हाबबोबाय ओमफ्राय नैथिंगालि मोनसे टार्निं दोङो दे गाइस इयाव तिनिआलि बायदि नोंथांमोना फैबा आन्दायनो हानाय बेनिखायनो आङो नोंथांमोननो मोजां खिथिदो नोंथांमोना मोजां नायना लाखा आरो मोनदो फायनानै मोजां नांदो लामाया हिट ना लामाफोरा जि स्टाइलनि ना आं दिनैसो माने बेफोरखौ लामायाव फैफेर मोनदो इनका माने गामि गेजेरबाबो इनका स्लिम लामा दिनैसो ओइ लामाया खिन्थु बया हिट दे गाइस
लामाया खिन्थु जोबोद हिट माने जोङो दयनो फायनानै खिन्थु लामा गाज्रिबा जोंहा गोबाव जागौमोन जों थाब मोनफैदो एसे ओमफ्राय नोंथांमोना फैयोबा नोदै गोदै मोनसे आर्मिनि पस्टार मोनगोन ओमफ्राय नैथिंगालि मोनसे टार्निं मोनगोन तिनिआलि स' नोंथांमोना इथिंगालि हाबनांगोन आरोना जोंबो इथिंगालि हाबनोसै थ' जों फार्स्ट टाइम फैदो स' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायना ला नङाबा उनाव फैबा आन्दायगोन आरोना दे होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गाइस दै हिमालय नতুन खुलছে না কিবা এফালে যাই পাবো ন হিমালয়ৰ কিবা হেৰি সাইনবোৰ্ড দিছে ইয়াত এইটো গ্ৰীণ হিমালয় তো কৰি দিছে তাৰপিছত এফালে গেলে হ'ব চাকে ন ইফালে গেলেও হয় ইফালে ঘূৰি গেলেও হয় তাৰপিছত সাইনবোৰ্ডটো এফালে নাই এফালে আছে ইফালে আছে এই আমাৰ হাতৰ সিদ্ধা কিবা গেট বনোৱা আছে নেকি গেট বনোৱা গেট বনোৱা এফালে দে তেনেহ'লে থেংক ইউ দে খুদি আমি ভিডিঅ' বনাইবা হয় তাৰমানে जोङो इथा हारसानियाव सोंबाय ओमफ्राय जोंनिया नैबे भाइ खासेया जोंना गारि मालिका ओइथिंगालि हासुनो थांबाय गाइस हासुनो ओमफ्राय दा जोंनिया ग्रीन हिमालया नैथिंगालि थांनांगौ गाइस जों इथिंगालि थांसिगोन ओमफ्राय जों गारिखौ दसे इयाव रेस्ट लाबाय मानो होनबा लामाया बिराद गाज्रि गाइस स' नोंथांमोना नायलांबाय था रावबो इउटुबारा इयाव भिडिअ खालामफैयाखै गाइस जोंनो फार्स्ट टाइम खालामफैदो जोंनो स' नोंथांमोना नायनो हागोन आङो मोनसे बनायदोंमोन नैयाव लिरदोंमोन दे आङो इयाव दङ मा राइडार इउटुबार नुकुल ब्लग बिटिआर अल आसाम राइड बाइकार मट' ब्लग थ' गाइस इखौ आङो लिरदो आंनि इउटुबनि लग'आव गाइस इखौ लिरदो आङो ओमफ्राय नैबे सकनि नामखौ मा नाम होनो मिथिया गाइस आंबो मिथिया फार्स्ट टाइम फैदो थ' लामाफ्रा बहुत मोजां गोजा आरो जायगाफ्रा बहुत मोजां आरोना गाइस गाइस जोङो दा दै ग्रीन हिमालयानि गेटआव दङ जोंखौ दा सानैबो नै बरायबाय जोंखौ ओमफ्राय दा जोङो भाइदांदो जों दा थांनोसै सिदानो ओमफ्राय नोंथांमोना जोंनि थांनायखौ नायलांबाय थादो रावबो इदि गिदिर भिडिअ खालामाखै जोंनो फार्स्ट टाइम इउटुबारा भिडिअ खालामगोन स' नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोनाबो फैबा इन्टारेस्टिं खालामनानै इन्जय खालामनानै थांफैदो नायनानै जोंनि भिडिअखौ नायग्रोना ला फार्स्टआवनो दे होमबा गाइस लेट्स गो थ' अके गाइस दा बर्थमान जोङो नागापुर मोनफैबाय ओमफ्राय नागापुरबो होनो इनिफ्राय ग्रीन हिमालय आरोना नैबे जिथुबा जि जायगा जादों ओमफ्राय जों गारिखौ इयाव बरियानो पार्किं खालामबाय गाइस माने गोबां मानसि गाइस गोबां मानसि नोंथांमोना बेकग्राउन्डआव नायनो हागोन आरोना हाजोफ्रा माबायदि इनिफ्राय आरो बेकग्राउन्डआव माबायदि मानोबा दिनैसो फार्स्ट टाइम अपेनिं खालामदों ना गाइस अपेनिं खालामनायावनो माने गोबां मानसि जादों होमबा सानना नायनाय नोंथांमोना आरो उनाव बेसे मानसि जाबावगोन फाय नों फायना मारै नांदो बैया हिट नांदो लामायाबो माने बैया ससे खिनानिफ्राय ससेनिफ्रायसो ओमफ्राय अन्थाइ गोजा जादों पाहाड़नि लामा नालाय एकदम अन्थाइ गोजा जायो ससे माने बैया हिट दे गाइस स' नोंथांमोना नायबा नोंसोर दा नुगोन अ भाइ जागोन दिनै आङो जुदि भिडिअआ गोलाव जायोबा पार्ट 2 भिडिअ खालामगोन दे गाइस मानो होनबा गोबां देखायनो लागा जागा दोङो आरो गोबां हिट जागा दोङो बायदिसो नांलायबाय आङो बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौल' नायबाय था आं दा माने मा बुंगोन जाबाय थादो ओमफ्राय आं जागा नोंथांमोननो खोन्थिबाय थागोन दे होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था गाइस होमबा जोङो वाटारफुलाव दोङो गाइस वाटारफुल ओमफ्राय नोंथांमोना बेकग्राउन्डआव गोबां मानसि नुदो जानांगौ माने आइ बे बोहैबाय थानाय दैयाव माने गोबां मानसिया दुगैदो आरोना ओमफ्राय इयाव दसे फट' थिखांबाय जोंबो ओमफ्राय नोंथांमोना आङो खाथि थांना देखायगासिनो दङ गाइस ओमफ्राय इयाव जोङो फट' थिखांबाय जुदि नोंथांमोना आंनि फट'खौ नायनोबा नोंथांमोना फेसबुकआव थां आङो डिसक्रिपसनाव आंनि फेसबुकनि लिंकखौ होना दोनगोन नोंथांमोना थांनानै फल' खालामबानो जाबाय आरो फ्रेन्ड खालामना लाबानो जाबाय दे गाइस दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था Oh my god! नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नुदों बिलिफाक नुगासिनो तामान दै जोङो जात्रा अपेनिंआव हाबबाय दे गाइस नोंथांमोना नुगोन नै सिगांथिंगालै जोबोद हेन्डसाम बय औ नैबे जाबाय बिथाङा बि जायगानिनो
एबा अन्थाइ सा गाखोलांगासिनो दङ थांनाय लाबाया गाइस एकदम अन्थाइ गोजा जाय खामजाना फैयाखै गोलैगोन दे गाइस सिरि दङ बिदु जोङो बिथिं नेथिंसो थांनो होनना फैदों हिमालय हाजो सेरखाय हिमालया औ ओके गाइस नोंथांमोना इयाव सेरब्ला फैबा गोलैखागोन लाबाय थाखा फाय Ini dah kanai bilai nangni Mareng suni gontong alai nangni